खोमसिबाय मथा-मथि 6:30 बारबाय आरो बिदि 6:00आवबो मोनाद्राया नै लोगोफोर। हेलौ गाइस, रोजा साबायखर बावनाय थाबाय। मानो होनब्ला जोङो शपिं खालामनो फैगासिनो नै दा आरो खोमसि जाबोदो मोनाबिलि सम। मानो होनबा दा गारिबो गैया माबो गैया बिना पेदेलजों फैगासिनो। मोनाबाय लोगोफोर, मोनाबाय। दा जों दोङो तामिलनाडुआव। ओमफ्राय मोनानि एसे बर' जानो दावदै लांनो फैदो। दैयै लांसिगोन। जोङो तामिलनाडु मा होनो त्रिपुर बेयाव दं। ओमफ्राय जों खामानि मावनाया मामोन? एलाराम हटेल दं दे। मा खामानि? हाउसकिपिं बिसिना बनाय मावनानै जोबोद मोजां मोनदो। जाबाय मासारि डाउन खालामनांगौ आरो मानो होनबा हानांगौ सोरबाफोर मानसिफोरा थिखननांगौ बिदि आरो। लोगोफोर, आं ब्लग होनाय गाहामा मोननाङा। ब्लगबो लाबोगोन माजे इन्टारेस्ट जाबा आरो साइड भिडिअ आंनिया लिमिट गैया, सबखौबो लाबोबाय थागोन। गोसो जाबा लाबोगोन, गोसो गैयाबा लाबा आरो नोंथांमोना हामा मोननो हाबा गाज्रि मोननो आरो गोसो गैयाबा लाबा होननानै इन्टारेस्टआ दंखायो लाबोनो थाखाय। दा जों दावदै जाहैनांदो दैनो दावराव जानो थाखाय। दा नायलां एसे दिन्थिनो हानाय नंला। मानो होनब्ला लामाया बिराद मानसि जायो, एसे लाजिनायबो मोनो आरो गारियाबो होंगो जासोयो, एरायग'नो हाया। दा आङो दसे लाखिथ'नाय जाबाय भिडिअखौ, दा दिन्थिफिनसिगोन। दा जों फाइनालि लाना फैबाय लाब प्लास्टिकआव। दा जेथि फैदो नैथि फैफिनबाय जोङो। लेथ्रामोन जों फैनाय समायाव एकदम हाग्रा गोजाथारमोन। ओमफ्राय दाख्लै जिसिबिदो एवले खालामजोबनो हाबायना थाबायनो हानाया जालांबाय। जि मोसा मुफुर थाथावनामोन जागाया, आयु फाइन गिलायलाङो जों इथिनो। लोगोफोर, जोंनिया मानो होनोब्ला फैसाया एसे खम थांनो समायाव। मानो होनब्ला स्टेसनाव लासै बेलेगाव फैबा महाराष्ट्रआनो जा आन्ध्रायानो जा बायदिसिनायानो जा ट्रेन स्टेसनाव थांनो फैसा एसे 150-200-250 गाहाम नांगौ जायोमोन। दा जोंनिया बासिलांसिगोन फैसाया। मानो होनब्ला जोंनिया हटेला खाथियानोखाना, ओमफ्राय डाइरेक्ट थांखानानै गाखोनो हागोन आरो टेनसन फ्रि। आरो गुबुननि
खामानिनि बायदि नङा जोंनिया 1 तारिख बा 30 तारिखै मोना बुजायनो नागिरो 30 तारिखै आद्रा बा 1 तारिखनि फुङाव मोनगोन इ सिस्टेम आरो कम्पानियाव जेरैबायसा खस्थ' मोनो बेबायदि खस्थ' होयो मोनफायाखै मानो होनब्ला दिनाव गंसे बा गंनै ओंखारो आरो बेखौ बदलायनानै थारमाने माबाना दोनफिननांगो बेलेगखौसो खालामनानै बना दोननांगो आरो बेखौबो जोङो सुनाङा मानो होनब्ला बेलेगाव लाङो सुनो दोनखायो अनलि बनांगो ओमफ्राय ओरैनो न'मा झारु मारिनानै माप मारिनांगौ आरो बाहेरा खामानि गैया मोजाङानो खामानिखौ मोजां मोनबाय फैनानै खस्थ' मोनाखै आरो जानाय लोंनायफोरा आंनि लोगोखौसो खिथिबाय थादों आं नाथाय आंखौ दिन्थिनाय जायाखै मानो होनबा रायज्लायफ्लांदों नै बेनि स्टेसना हर जाथारबायलै लोगोफोर नुनो मोना मानो होनबा हरावसो दिखांनाय जायो मानो होनबा सानाव 8 बाजानिफ्राय 4 बाजायावल'सो खामानि जायोना खामानियाथ' बारा जाखाया ओरैनो ज'मा थाबाय थानांगौ डिउटि मारिबाय थानांगौ सिस्टेम आरो ओंखारो मोना सानावथ' बहुद ओंखारनो गोसो जायो जायगाफोरखौ नैला जोंनि हटेला नैला खाथियानोखा आरो नैला अय' हटेल होनोमोन सिगाङो दा बेखौ दाननानै बेखौ थारमाने डिलिट खालामबाय नामखौ डिसमिस खालामबाय आरो बेनि जायगायाव बहायदो एलाराम हटेल LRM गुगोलाव सार्च खालामना नायबानो मोनगोन जोंनि हटेलखौ त्रिपुर एलाराम हटेल होननानै बुंबानो मोनगोन आरो नैला बर्डआ दा बेसेबा गोजान दं इयो ओइनो मानो होनबा हर जाथारबाय हर जाबाबो मबाइला एसे मोजां मोननो नागिरो मानो होनबा केमेराया एसे मोजांसिन ना बेनिखायनो नुजोबनो नागिरा आरो बारा गोबाव जायाखै लोगोफोर मबाइलखौ लानाया IQ 7 गुगोल सार्च खालामनानै किपकार्टआव डाइरेक्ट ओरैनो बायनाथ' मोनखाया मोननायालाय बुंनाय जाबाय आङो फेसबुकआवबो होयो बायना मोना डाइरेक्ट अर्डाराबो मथा-मथि 18 दिन 20 दिना गाबखानाङा आरो थब फाया ओंखारला खोमसिबाय मथा-मथि 6:30 बारबाय आरो बिदि 6टायावबो मोनाद्राया दाने 6:10 15फोराव मोनाया आरो जोंनि मालिकनि गारि गोजा नैफोरो बेफोर गारिया 12 खान ट्राक दोङो ट्राक मालिक दङ बोग्रा ओमफ्राय हटेलनि रुमा दोङो 24 सिंनि आरो गंथामजों गंब्रैया 22 दङ आरो हिसाब खालामजोबा सब हिसाब खालामजोबा मथा-मथि 25-26 सानसो ओंखारगोन 25-26 मोनजोबा बेलेग हटेलफोरावथ' बाबबावो 500-400 रुम खस्थ'आबो अफार जायो आरो जानाय लोंनाया थाखायो इसोरनियाव जोंनियाव जानाय लोंनाय गैया जोंनियाव डाइरेक्ट थाफायनायल' स्टेसन गैया आरो मानसिखौ लाखियानो दे मानो होनबा दिनाव खासेयावल' लाखियो मब्लाबाथ' लाखिथारानो ओरै मब्लाबा खानथामदोसो लाखियो खानब्रैदोसो लाखियो मब्लाबा आरो बुकिं खालामनो फैबा बुकिं लाखिबाय ओरै जानला मानलासो लाखियो आरो मा लोगोफोर भिडिअ दोनथ'नाय जाबाय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो